बे समाव जोंनि बे थालखुसि गामियाव मानगोनां जोंहा रति सालथेनि न'आव जोङो जमा जाफैदों। बे समाव खुरमा बाहागि गोबां बेहाय लोगो मोनलायदों। आं सिनायथि होनो सानो नै जोंहा गुमै दङ आरो बैनै दङ रामसारि आरो नै आंनि फिसाला दङ अबुल लाहारि आरो नै बैनै दङ निरला डक्टर निला रामसारि दङ दिल्ली जवाहर इउनिभार्सिटिनि मानगोनां बिबुंगोरा आरो बिनिनो जोंहा धोरोम बिजि दङ बिजामादै दङ सानै आरो दङ जोंहा आरो सालथे सासे उन्दै सालथे दङ आरो बिनिनो फिसाजो उन्दै दङ आरो फिसाजो गेजेर आरो देरसिन आरो गासिबो बिजामादै आरो बिगुमै बिबोनां दा जेखि जाया मानो जोंहा डक्टर निरला रामसारिया फंनै बाथ्रा बुंगोन। दे बुंदो बैनाया फंनै। जों बेयाव बयबो ज' जानो मोननानै नोंनि गोसोआ माबायदि मोनदों? खुरमा लालायाबा बोरै जानो सोमोन्दो लालायाबा खुरमा बाहागियानो गोमालाङो। ओंखायनो जोङो जाबाय दे
ना ना ना